हेलो लोगोफोर, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंसिनिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनै जोंना स्कुल गैया नालाय, बेयावनो आं गोबाव समनिफ्राय दिनैसो गोदान भिडिअ लानानै फैदों आरो। दिनै जोंना थास' पेन्टाजों नाजों ना लकेल बेजों संनो नागिरदों। बिदिबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। नै जोंना मामिया ना फुदों। जोंना नाखौ हायावसो फुयो लोगोफोर। थास' पेन्टाखौहाय दोनबाय सायखांनानै। रुख'नानैसो जिरदों, रुख'नानै जिरनानै दोनखांबाय। ओमफ्राय दा ना सायदों। दाखालिनो गुरैनायमोन, एसे बे थास' पेन्टाजों जानो होननानै दोननायमोन आङो। बेखौनो दिनै संनो होननानै सायदों आरो आङो लोगोफोर। दिनै फिसालाया बानायनोनो भिडिअखौ, ओंखायनो फिसाला बानायदों दिनै भिडिअखौ। ओरैनो जाब जुबबाबो अननानै नायना होदो लोगोफोर, गाव मा मा देखायलांनो हायो। नङा मामि, आथिया नावलाय मोसौ खाहैनायाव हांगार नांबोदों, नारा सावनाय दङ नालाय, ओंखायनो। बालाबाथि नास्रायखौ दोनदोंमोन आं लोगोफोर बासिनानै, बिसोर थाब थैनो रोङा नालाय। दाबो जेबो खुस्रांखायाखै। गोजांनायानो दाबो जेबो खारा, खुवायानो दंबावोसो। सान्दुंबो नुवा माबो नुवा। मैयासो एसे सान्दुंमोन लोगोफोर। दाउआ एसे बिराद थोराय दाउफ्राबो मासे लांबावबायसो। ओरैनो नायानो गैखाया बिस्रा, माबा सेलाय बेलाय। बालाबाथिखौबो लान्जाय गाराबानो नायनो सुखुवा आंहा, अस्थासो। लान्जायल' आरो सायनाङाबाबो लान्जाय गारथारनांगौ। हाया गोरानखाय बिराद मोजां लोगोफोर जोंना नास्राय नुस्रायफोरखौ फुनो, बिगुरा खारजोबो। ओंखायनो फुग्रोयोसो आं, फुग्रोनानैसो ओमफ्राय उनाव हस्रोनानै साफा खालामफिनो आरो। आयसाया खारजोब्बाय आरो हायाव थाजोब्बाय। दाउआ थाथों नालां बिसोरखौ। ना गोरिनि खर'खौ होआ लोगोफोर, ना गोरिनि खर'आव अन्थाइ सेरेब थायो नामा, ख्रेब ख्रेब मोनजायो बोरैबा, ओंखायनो जानो बायो। नास्रायनिखौबो होआ आङो होनायालाय, नास्रायनियाव थाया आरो। ना खर'खौबाथाय होनो बायो आं। गोदोना लामब्र' लामब्र'सो हास'जोबो आङो। गोदोना लामब्र' हास'बाबो गोथावसो मोनलायलायो जोंहा। लकेल नाजों हायो। खेरखाया फिसा बुंखियाव फिरिहैनायमोन लोगोफोर। जि गोथौ बुंखिया गोथौ हाबो दाबायदियाव गुसुआव, जाफ्रायाव हाबनानै थायो नालाय, खोस्लिफानायाव ओमफ्राय दोलाव हाबनानै थायो नालाय, बेखौ सोनानै जेखायाव सोनानै फिरिहैनायमोन आरो। बयबो फिसिबाय थानाय नायानो गाखोआ, नङाबालाय रावबो फिसिथाराबालाय बुरजा बुरजा गाखोयो। दाखालिबो जादों। माजों जायामोनलाय दाखालि? दाखालि बेजों जादों। थास' पेन्टाजों जादों। आबैमोन फैनायाव। थोद नङा, आबैमोन थांखांनानैसो गुरहैदोंना आङो। आबैमोन थांखांनानै लाव लावजों बोथिसे, हाग्रानि थास'जों बोथिसे मोनजाबाय आरो, लायनायनि लायनाय। देखायहैदो थास' रुनानै जिरनानै दोननाया। दोनहैबाय ओंखाम संग्रायाव। दाउफ्रा नै लोगोफोर, मामिया नाखौ एवबाय। हालदै नङा, हालदै होबाय नै। दा नाया एवनाय जाबा माबाखौ, थास' पेन्टाखौ होसनसै आरो। होसनसैबो।
नै मामिया सिफ्रुखाजोब्बाय एसे जा गोथाव जासिगोन आङो दाहाय बिराद गोथाव मोनखायो आं रिमोनलायनाय रिमोनलायनाय होख्लांसै ने अबदाव संबा गोथावसिन जाबावगौसोमोन खुगायाबो खुगायाव थांखायोसो नोंना भिडिअ बानायग्रालाय नोङो गोजा नुथारगोन थादों गोदौथोंसै बानलु देना ओंख्रिया मोनबाय नै लोगोफोर आरो साहाबो फुदुंबावबायसो नै मादैनि फिसाजो दंफैयो गथ'आ मोनबाय ओंख्रिया नै साहाबो मोनबाय बेबो मोनबाय नै साहा लुबाय आंथ' रोंखाला दहाय लोंखांबाय ज' लोंसै कन्टम नानियाबो जा लोङो साहाखौ नै लोगोफोर आहा ओंखाम जासैबो होसै आं जानाया Hey, nunggu namanya. Hah? Nunggu? Ay, ro, ale, nene. गोथाव नै बिदा बिनानाव होख्लायलायबाय बिस्रा बोरै गथ'लाय नायनाया ए खुवा मुलेले जाबाय खुवा मुलेले भिडिअ बानायग्रानो ओंखामसो जाना होख्लायबाय गोथावबा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन